लायला जामायला ओइ नारजि बुदां नोंनि हिनजावा खर' गैलाना मेलेमासो गाज्रि जाखोना माखो आं मिन्थिलालै ओरैबायदि फन हरबाय जुदि आं गोसो थोबाय बायबा नोंनि हिनजाव हाफांखौ आं गोसो थोबा मा जागौमोन गोदाव सोराव बाथ्रा दाबुंलै नों अमा राजा बे गोदाव सोरावनि बाथ्रा नङालै आरो नोंथ' मिथिखायो आङो खर' गुसु खालामनोसो बेवहाय फैदों बेनि सायाव कें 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 होनहरबाय थायोब्रा सुखुवा बुखुवा बे अमासो होनफ्लांलायबाय बे हाफां गालिया बेफोरखौ बाद होलै आंनि थाखाय रुम एक्सट्रा दोनदोंना दोनाखै बै खाथियावनो दं नोंनि रुमा ओमफ्राय मा सिख्ला लाना गिदिंबाय थायोलै अमा राजा बेनिखायनो नोंजों थाफानो बायोलै आं बा आं गाज्रि नामा आं गाज्रि मानो सिख्ला उन्दै उन्दैखौ लाफानानै गिदिंबाय थायोब्रा हामालै आरे सिख्लाफोरानो गावसोरनो फैफालाबायबा माथो खालामनो दा खोनालायलांगोनसोलै एक्ट्रेस मानसिसो बाव आं मिन्थियालै आं सान्थियैसो थानो फैदों जेबो डिस्टार्ब खालामनाङा आंखौ आं जेबो डिस्टार्ब खालामाब्रा नोंनि हिनजाव हाफाङासो नङिनि भिडिअ कल हरगासिनो आच्छा नों माबोरै फैखोलै गुवाहाटियाव हाफाङा नोंनो फन हराखै गैया नायलाय गावनि हौवाखौ फन हरनो नागारि आंखौसो हरगासिनो मा जानि मानसिलै बेलाय नै हाफां गालिनि फन फैलायबाय मा जालायखो हाफां मा जालायखो नों दहाय आंजों मोजाङै भिडिअ कलाव रायलायाखैमोन ना बेनिखायनो फन हरदों आं आरो नारजि बुदांनि फना सुइच अफ जल्दि नारजि बुदांनो हो मा नारजि बुदां आंनि खाथियाव गैयाना नोंनि खाथियाव दङना गैया गासिबो मिथिजोबो आं होनोबा हो आरो जुदि नारजि बुदाङा रायलाया होननानै बुंदोंब्ला बेखौ खोन्थाखा मा खोन्थानांगौ बेनि इमेल आइडिया आंनाव दंखायो बेनिखायनो बे जेराव थाङो बेवहायनो बेखौ नागिरना मोनखायो आं इमेल आइडि हरलाय फनखौ आच्छा बारु थाइबानि लाउड स्पिकाराव होबाय दे आं नारजि बुदां आरो अमा राजा नोंसोर गुवाहाटियाव दंहैयोना आरो न'आव नोङो दावराव दावसि जादों होननानै गुवाहाटियाव खारफ्लाबायना नारजि बुदां बिदि नङालै हाफां आं गासिखौबो मिथिखायो नों थगायदोंना सिख्लाफोर दंखायो दा लोगोआव गोदाव सोराव बाथ्रा बुंनाङालै हाफां नोंनि बिदि आखलनि थाखायनो आं बाबायलै न'आव थानो मा नङिनि बिदि खायसो खालामनानै हरबाय थानाङा मिथिबायना मा खामानि दं मावनानै ला अमा राजा फना दान आच्छा बारु थाइबानि लारु ओइ हाफां दोनबाय दै आरो आंखौ दा फन हरबाय थासै मा होनखो आं खायसो खालामो नारजि बुदांखौ आंथ' नारजि बुदांखौ जेबो खायसो खालामा मानो बिदि खालामदों बेलाय आंखौलाय गाजालै माथो नारजि बुदां दिनै हाफांखौ नोंसो रायनो हागारगारबायलै नोंथ' मालाबाबो हाफांखौ जेबो बुङामोन खोमा माथ' बादो आं एसे माबा मोनसे लोंनोसै आच्छा बारु थाइबानि लारु बिराद मोजां बुस्थु लाबोदों नांगौ नामा मा दं बेखौनो लानोसै ओइ नानि एक्ट्रेस नोंहा बयफ्रेन्डजों रायलायबाय था दे दाहाय लोगो हमगोन दै जागोन दे नारजि बुदां बिदिथार आरोना नों न'आव दावराव जादों होननानै गारनानै थांनांगौ आरो नों बेबो बिमायासो आंखौ रायदों दा आं नङि खोथाखौ बुंबा आंलाय एसे एनै गिहनफागोन बेखौनो गाज्रि मोननानै थांबाय आरो बियो माथो जाखो थांनायालाय न'आवनो थाबाय थाखायो साननैसो बाहेराव थांबाबो थांनो मोना नामा नोंनि थाखाय माथो बुंदों आंलाय हौवाखौ आथिं सिङाव थाजानायखौ लुबैयो गोसो बायदि खामानि मावनो सानो नोङो नारजि बुदां फिसायालाय फुङाव थाङो मोनायाव फैयो जौ सेरेबबो बारा लोङा मालायफोरबायदि एफा मोजां हौवा मोनसेयावबो मानि थाखाय नोंहा रागा जोंबाय थायो दानि जुगाव मोजां हौवा मोननांगौआ बेसेबां खाफालनि बाथ्रा बेनि सायाव नारजि बायदि हौवा मोनदों नोङो इसोर बायदि फुजिनो नागारै रायबाय थायो आं नारजि बुदांखौ मानि थाखाय रायो बेखौ आंसो मिथिगौ नों नारजि बुदांनि बिमा जानो हागौ नाथाय माखासे खोथा मिथिजोबाबो जानो हागौ जों नारजि बुदांजों हर सान थायो अब्लालाय एसेबाबो बारा मिथिखायोना बिमानिख्रुइ आं बुङाखै जे नों नारजि बुदांखौ बुजिया नाथाय आं बेनि हिनजाव हिसाबै बांसिन बुजिग्रा जाबाय नोंसो खांदोंना आंसो खांदों औ नोंनो जोनोम होदों नारजि बुदांखौ नाथाय नोंनि हाजबेन्ड नोंनि माने बिहावजोखौ नोंसो बांसिन मिथिदों नाथाय बिनि बिमायाथ' मिथियाखैमोन ना थिग बेबायदिनो नारजि बुदांखौ आंसो बांसिन मिथिगौ दाना मा समाव माला रागा जोङो माला दुखु जायो बिमाबानो गासैखौबो मिथिजोबगोन बे नङा देनां आंनि बिहामजोआबो आंनि फिसाला बानलु बेदांखौ मोजाङै बुजिगोन मोनथिसिनगोन बबेनि खोथा बबेथिं लांदों बानलु बेदाङा जि जायगायाव दं मोजाङैनो दं आरो नारजि बुदाङा जेराव दङ बेवहाय मोजाङैनो थाहैथ'थों आंनो फन खालामनानै खोन्थादों नों आरो डिस्टार्ब खालामहरबाय थानाङा बेखौ न'आव जा खामानि दं बेफोरखौ माव मानो गोरोन्थिल' बुजियो नों आयै ना गासिबो खोथायावनो नोंखौल' राइट आंखौ रं सानो आं जेबो गोरोन्थिखौनो मावाखै अब्लाबो आंखौ मानो रागा जोंबाय थायो मानो होनोब्ला नोंनि आखल आखुआनो बोरैबा मा आंनि आखल आखुआलाय इसेबां गोबाव जाबाय फिसाफोरानो देरलाय लांबाय थेवबो नोंनि नोजोराव आं सासेबो माने दासिमबो मोजां बिहामजो जायासै आं जेसेबां मोजां खामानि मावा मानो इसेबां सुथुर नोजोरै नायो आंथ' नोंनि गाज्रिखौ मालाबाबो साना आंहा नोंजों नांलायबाय थानो गोसो गैया जा बुंनांगौ बुंखाबाय नारजि बुदाङा जेराव दं बेवहाय थाहैथों
खें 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 खालामनानै फन खालामना लिंहरबाय थानाङा। आंनि हौवाखौ आं लिंहराबा सोर लिंहरनांगौ? बांद्राय खोथा बुंनाङा। नारजि बुदाङा आंनिबो फिसाला, बेखौ गोसोआव लाखि। नोंनि फिसाला नाथाय आंनिबो हौवा, बेखौबो गोसोआव ला। आयै नों मानो आबैजों नांलायगासिनो? नोमाया बिदिनो जेब्लाबो नांलायबायल' थानाय। आंलाय माला नांलायखो? नोंसो आंखौ सैया खालामो। नोंनि आखलानो आंखौ खालामहोयो बिदि। फावगालि थां आबै, आंनि थाखाय नारें बिदै बानायहैथां। जागोन दे आबै। आयै नों मानो आबैजों नांलायबाय थायो? आंलाय माला नांलायनायखाय? नोंसा आबैयासो बायदिसिना बुङो। आयै नों मालाबाबो गावनि दायखौ नुखाया। गोदो उन्दैयावबो जोंखौ बिदिनो रायबाय थायोमोन नोङो, जोंनिल' गोरोन्थि होननानै। नोंना मालाबाबो गोरोन्थि जाखाया आयै। मा होनदों नों बेफोरखौ? आं उन्दै नंला आयै, आंबो देरबाय। माया गोरोन्थि नङा बेखौ सायख'नो रोंबाय आंबो। जेब्लाबो नोंनि आबैजों नांलायनायखौ आं मोजां मोना आयै। आबैया जेखि बुङा मानो सिरि थानो सोलों। फावगालिया दिनै आंखौ बिदि बुंथारबाय आंखौ दिनै। हौवायाबोथ' हौवाखासै, मालाय गुवाहाटियाव बेरायनो थांबाय, फिसाजोआबो। दा बानलु बेदाङाबोथ' फनखौनो थिखोनाय नङा। मा जाबावगोन बे खाफालाबो। मालाबा जिउआ माथो जोंखौ हारसिं खालामथारो। हौवा थाबाबो, फिसाफोर थाबाबो, बिमा बिफा थाबाबो, बिनानाव बिब' फंबाय थाबाबो, हाबा जाखांनायनि उनावथ' गोसोबायदि गाबनो होनबाबो गाबनो मोना। नै दुखु जागोन, दानो गथ' गथायनि थाखाय ओंखाम ओंख्रि संनांगोन, न'खर नायनांगोन। नाथाय हौवाफोरासो गोसो जाबानो न' गारनानै बेरायनो थांगोन। दिनै आंखौ फावगालियाबो गोरोन्थि बुजिबावबाय। अब्ला सोरनो गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायगोन आंलाय? जानो हागौ खुगायाल' गोखा, नाथाय गोसो गिदिर रावबो बुजिनानै मोना आंनिखौ। एसेबां दुखुनांथाव जाबायना आंनि जिउआ। नुनायावलाय जोबोर स्ट्रं, नाथाय गोसो सिंनि दुखुखौथ' आं रावनोबो खोन्थानो हाया। खोन्थाबा मालाय सोरबा बुजिगोन, बेनिख्रुइ खोन्थायैयानो मोजां। सान्थला मा जौ लोंनानैसो फैखो ना माखो नोंलाय? नों मोखां खायलें जाबानो जे आं नोंखौ सिनाया बे नङाना? मोनामफैलायदों। जौ लोङै बायदि थाफ्लालायबा जागोन नामा? आं लाजिदोंलै। एसेबां खस्थ' दाउदैनो फैसा होनानै। दाउदैया बुंबाय आं लायनो होआखै। दाउदैया बुंबानो जायो नामा? आरो होआ होनबानो जायाना? बे फैसाखौ लादों जेब्ला होखानांगोन। आं 5000 फैसाखौ लानानै फैबाय, हांग्रि मोनदिया हरदों। हांग्रि मोनदिया आंनोबो जासिदोंमोन, नाथाय फैसाखौ आंनो दाउदैनिफ्रायसो नांगौ, हांग्रि मोनदिनिफ्राय नङा। नों बेफोरखौ सानबाय थानांला। जायखिजाया दाउदैनि न'खरनिफ्राय सोरबा हरबानो जायो, मिथिबाय? नोङो जेरै लादों एरै मोनफिनो होनबानो जाया आजिखालिनि जुगाव। आजिखालि थोंजों थाबायलांबाबो जाया। बेनिखायनो नोङो बांद्राय मानसिफोरखौ लाइबो होनाङा, मिथिबाय? नुबायना माबायदि थगायो? बाप्पावै! थफिराम, मा खबर? खबरा आंना लबर जानानै दङ आरो आंनि हिनजाव लायफानो थांनायाव थांफानो नामा नोंसोरबो? आंनि हिनजावा जोंहानि न'आव खारबाय। मा होननाय जायोलै? औ, आंनि हिनजावा आंनि न'आव खारबाय, माने आंनि बिफानि न'आव। जों बोरै थांफानांगौ जाखोब्रा? ओरैनोबा नोंसिनि न'खरनि मानसिफ्रा जोंखौ सुखुवालै। बेफोरखौ सानबाय थानाङाब्रा, आंनि जानानै सान। थफिराम, नोंसिनि न'खरनि गेजेराव जोंखौ दा लाफा। नोंनि हिनजावा खारजानायखौ जोंलाय मा खालामनो? हायोब्ला हाफांमोनखौ बुं, जों जेबो खालामना होनो हाया। दे होमबालाय आंनो हारसिं लायनोसै। हे गसाय, खन्थला बाद हो बेफोरखौ। बिसोरो ओरैनो दावराव दावसि खालामफैबाय थायो जोंफोरनियाव फैनानै। दिनैनो दावराव जागोन, गाबोननो मोजां जागोन। माहाजोन मानसिफोरनि खोथाखौ जेबो लाजाया। उनाव माबा मोनसे जाबा जोंहासो बदनाम मोनगोन। औ नांगौथ' आरो। बानलु बेदां, नों संख्रिनि साहा लोंनो होननाया नै। थेंक इउ। नों जे संख्रि साहा लोङो होननानै आं मालाबाबो मिथियामोन। बहा थांनो नागिरदों? बहा थांनो? सिखिरिजों। सिखिरिया पार्कआव उन्दुगासिनो नुवाखै आरो नों? सिख्ला मानसि पार्कआव उन्दुहोजाबाय थागोन नामा? बे हाइ ससाइटिसो, मिथिबाय? बेवहाय गिनांगौनि जेबो खोथा गैया। अब्लाबो नोंनो साहा फुदुंना होनांगौ, होबाय। र' फंसे बाथ्रा रायलायनो गोनां दं नोंजों। मा बाथ्रा? बिनि सिगां मोनसे सोंथि। नों जुदि आंखौ बिराद गाज्रि मोनो होननानै बुंखादो। नोंहा जुदि आंनि थाखाय माबाफोर प्रब्लेम जादोंबा बेखौबो खोन्थानानै लाखा। आं लुबैया जेबो सासपेन्सआव थानायखौ। नोंनि थाखायथ' आं जेबो प्रब्लेम मोनाखै। आं खेबसेल' सोंगोन जोंलारि, आं खेबनै खेबथाम सोङा। नंगौ, आं जेबो जायाखै नोंनि थाखाय, जेबो प्रब्लेम मोनाखै। दाखालि जुदि रायनायाव बुंफ्लांदोंबा आइ एम सरि बानलु बेदां।
नों मा सानो मैया दाखालिसो जोनोम मोननाय आंनि बैसोखौ नांगौ नामा आधार कार्ड नांगौ नामा बेफोरखौ मा बुंलाबायदों माने क्लियारै बुङाखै बानलु जोंलारि औ आं लुबैया नोंखौ आंनि थाखाय दुखु जानायखौ आंनि थाखाय माबा मोनसे खैफोदाव गोलैनायखौ आंनि थाखाय गाबनायखौ बेनिखायनो रोखायै बुंनानै ला नों जेखि डिसिसन लाया मानो आं नोंजों जेब्लाबो दं नोंखौ सोरबा माबाफोर बुंदोंब्ला नोंजों रायलायनायखौ अब्लाबो बेखौ खिन्थानानै ला जोंलारि इसोरनि समाय आं नोंखौ मालाबाबो दुखु होआ बानलु नों बेफोरखौ मा बुंदों नों आंनो सैथो खोथाखौ खोन्थामाराना एन्टनिय'आ आंजों रायलायनायखौ रागा जोङो नङा होमबा एन्टनिय'नि थाखायनो नों आंखौ एरा एरा खालामगासिनो नङा होमबा आंहा एन्टनिय'जों पार्सनेल जेबो प्रब्लेम गैया अब्लाबो एन्टनिय'आ जुदि नोंखौ दुखु होयो अब्ला आं बेखौ सहायनो हानाय नङा मानि थाखाय नोंजों सानैनि गेजेराव एसेबां सिरियास जायो मानो होननानै बुङोब्ला आं नोंखौ गोसोजों मोजां मोनो ओरैनो नङा मिथिबाय गोसो जायोब्ला आं नोंखौ गावनि खालामनो दाबो हायो नाथाय आं नोंखौ नारा नाथाय नङा नोंनि अननायखौसो लुबैयो एन्टनिय'नि थाखायनो नों बेसेबां जेंनायाव भुगिनांदों बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ दिनै आं नोंनि खैफोदाव गसंथेनोबो हाया आं मोजाङै जेब्लासिम नोंनि पारमिसन मोना नोंनि लाइफनि गासिबो दायित्वखौ आं लानो मोना नों जेब्लासिम आंखौ गावनि होननानै गनाया अब्लासिम आं गोसोबायदि नोंखौ हेफाजाब होनो हानाय नङा मानो होनोब्ला जेब्लाबो नोंनि गोसोनि जायगायाव एन्टनिय'सो दङ अब्ला एन्टनिय' आरो नोंनि गेजेराव आं फैनो सोर थेवबो नोंनि दुखुखौ आं नायनानै थानो हानाय नङा नों आंखौ गाज्रिमोन मोजांमोन जेब्लाबो नोंनि दुखुआव आङो दाहाल जानानै गसंथेगोन बानलु बायदां जापानाव फैनानै नों बेफोर खोथाखौ दा सान नों गावनि फरायनायखौ सान बाथो आंनि फरायनाया जाबाय थागोन बेनि सिगां नों गावखौ नायग्रो नोंनि खाथि खाला सोर दंफैयो मिथिगौ जेब्लानो आं कलेज थांलाय फैलाय नुबाय थायो बेनि केफेनि सिगाङाव थानाय मानसिया सोर मिथिगौ ना एन्टनिय'मोननि मानसि माने बिनि बिमानि आं मिथिगौ एन्टनिय' बिमाया आंखौ खहा खालामनो थाखाय मानसि थिनहरदों अब्ला बेफोरखौ लानानै मानो नोङो दासिमबो सिरियास नङा माने एन्टनिय'खौ बुङाखै नों एन्टनिय'खौ आं बुंबाय नाथाय एन्टनिय'निबो जेबो दाय गैया बानलु बायदां बेथ' आंखौ जोबोद मोजां मोनो नाथाय माखासे थासारियासो जों सानैनि गेजेराव गुलाय गुजाय खालामबाय थायो जेरै आं नों नङा आं मिथिगौ एन्टनिय'आ आंखौ लानानै रागा जायो नोंखौ सिगाङावबो बियो आंखौ रागा जोंखांबाय वार्निंबो होबाय नोंजों रायलायोबा नोंनि साखाथियाव थायोबा बियो आंखौ गावगोन होननानै एन्टनिय' नोंखौ बिदि बुंदों माब्ला नों नंखाय बुङाखैथ' आं सानखादोंमोन नों आंखौ थगायदों होननानै सानगोन होनना नाथाय आं नोंनो बेफोर खोथाखौ मानो थगायनो मा मोनगोन आं एन्टनिय' नोंखौ सिलाइजों नोंखौ वार्निं होदों औ आरो बेनि वार्निंखौ गिया आं जेब्लासिम नों आंजों थागोन नोंनि खोथा मोनैखायसो आं सिरियै दं बानलु बायदां आं नोंखौ मा होननानै बुंनो नों जे आंखौ मोजां मोनो आं बेखौ रेसपेक्ट खालामो नाथाय आं माखासे सिमा थायो बेखौ मालाबाबो बारनो हानाय नङा मानि थाखाय मानो होनोब्ला बानलु आंनि गोसोआ नोंखौ मोजां मोना आंनि गोसोआ नोंखौ गोसो थोआ आरो मोजां मोनलायनायाव एन्टनिय'खौनो लानानै बेसेबां खस्थ' मोनबाय आरो आं बेफोरनिफ्रायनो मुभ अन जायाखै बेफोर जेंनायानो जोबाखै बिनि सायाव बेफोर मा बानलु खमसे खम नोंथ' आंखौ बुजिना आं माबायदि थासारियाव दं गोजानाव फैनानै आङो जापानाव फरायफैदों बेनि गेजेरावबो नोंसोर मोनसे जेंना सोनानै होयो आंनि मेलेमाव बायदिसिना खोथा सोनानै होयो आं न'खरनि देरसिन फिसाजो हिसाबै माखासे बिबाना आंनावबो थायो अब्ला नोंसोर मानो बिदि बुङो बानलु आं मिथिगौ बेनिखायनो आं नोंनि सिगाङाव बांद्राय जाबनानै बुंबाय थाया नाथाय एन्टनिय'आ जे नोंखौ दुखु होयोब्ला आं बेखौ माबोरै सहायनो जेब्ला एन्टनिय'आ नोंखौ दुखु होगोन एन्टनिय'नि एगेन्स्टै गसंथेनो थाखाय नोंनिफ्राय आंनो पारमिसन नाङा मानो होनोब्ला आं गुबुन सिख्लाफोरखौ एसेबां मोजां मोनाखैमोन जेरै नोंखौ सानो आं जेरै नोंखौ गोमाजानो गियो नोंखौ माबा मोनसे जासै गियो नोंखौ बुङाखै जे आंखौनो गोसो थो नाथाय आंनि अननायखौबो रेसपेक्ट खालाम आरो आंखौ बादा दाहो आरो सिखिरि बेखौबो आंनि जिउआव लाबोनो दासान आंथ' मालाबाबो सानाखै दाखालि आइया फैनानै सिखिरिखौ आंनि गार्लफ्रेन्ड सानदों बे मिसआन्डारस्टेन्डिंआ जेब्लाबो थाबाय थाथों नोंल' जेबो दाबुं अके जोंलारि एन्टनिय'आ नोंनि थाखाय बेस्ट नङा हायोब्ला बेनिफ्राय गोजानाव था आं मा खालामगोन मा खालामा बेखौ आंनि सायाव हगार आरो नों जेरै सानदों एन्टनिय'आ एसेबांबो गाज्रि नङा जोंलारि एन्टनिय'आ बेसेबां मोजां बेसेबां गाज्रि बे मेटार खालामा नाथाय नों जे एन्टनिय'नि थाखाय दुखु मोनो दुखु जायो बेसो बांसिन इम्परटेन्ट आंनि थाखाय मानो होननानै बुङोब्ला आं नोंनि मेगनाव मोदै गनायखौ लुबैया जोंलारि थेंक इउ बानलु आंनि थाखाय जे नों एसेबांखिनि सानो जाम्बि
नोंनि खोथाखौ सानो बेनिखायनोथ' नोंनि सेराव जेब्लाबो दंफायो माला बुजिगोन नों हा जोंलारि माला आंनि अननायखौ बोजबनानै लागोन